आद्रा बेसादफोर दङब्ला बे बेसादजों जोंखौ होयोबा हो किन्तु बिपिएफ नामाव होनांगोन जोंनि मोनथायखौ मोननो हानाय बिख'नो हानाय सेख'नो हानाय जोंनो बेबायदि दैदेनगिरि नांगौ आखायाव सिलाय लानानै दावहा होनायब्रा बिटिसि लाबोदों गभर्नमेन्टनि माखासे कन्ट्रेक्टरफ्रा जोंखौ दिनै सहाय खालामबाय थादों नंगौ आं बै समाव एनडिएफबि आफादाव आङो गोबाव सम दावहा होबोदोंमोन आरो दावहा होनायनि उनावहाय जों 27 जानुवारियावहाय जोङो जेन'बा बिटिआर एकर्ड खालामदोंमोन बिनि उनावहाय एकर्ड खालामखांनायनि उनाव जोङो 30 तारिख जानुवारियाव आर्मस ले डाउन खालामदोंमोन बिनि उनावहाय आर्मस ले डाउन खालामखांनानै जों सिन्था खालामलायनानै जेन'बा जेबो फिथाइ थायनायखौ नुहुरैलाय बा थायखानाय नङा होननानै जों सिन्था खालामनानै बिजेपिआव आङो हारसिङै समर्थन खालामदोंमोन खिन्थु जगदान जायाखै समर्थन खालामदोंमोन जेब्ला समर्थन खालामो अब्ला आङो जेन'बा गावनि समस्थियावनो जुदि सासे बिजेपिआ केन्डिडेट होनायलाय बे केन्डिडेटखौनो आङो दिनै सापर्ट खालामनानै गोबाव सम बिजेपिआवनो थादों जेन'बा हमनानै ला 8-9 माहनि उनावहाय आंखौ दिनै बिजेपिआहाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट एसटि मर्चा हिसाबै आंखौ डिजिगनेसन होदोंमोन आरो बावहाय आङो 3-4 माह मावनायनि उनावहाय माखासे बिजेपिनि उइंसफोर थायो बहुत उइंस दङ बिजेपि हिसाबै दा हिन्दु युवा परिषद हिसाबै आंखौ क'क्राझार डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट हिसाबै हिन्दु युवा परिषदआवहाय बिबान होदोंमोन दा बावहायबो आङो जेन'बा सिन्था खालामबाय हिन्दु युवा परिषदनि माखासे नर्म्सफोरखौ सिन्था मिथिबाय नितिफ्रा मा रखम जेन'बा बिसिनाथ' धोरोम वाइस थांबाय दा धोरोमखौ जेन'बा आंबो हिन्दुआव थानाय हिसाबै बा बाथौ सिबिग्रा हिसाबै आङो एसे सिन्था खालामनायावनो बिदिनो 5-6 माससो थादों बिनि उनावहाय आं सार्भिस होआखै आं मोननायावबो सार्भिस होआखै खारन जेरावखि थाङा मानो जिखुनु जाया जोंनि बिरोधि खोथा बुंनाय मोनबाय थादों जाथि हिसाबै आरो बिटिसि हिसाबै जोंखौ स्क्रिप्टआव लाबोनो नागिरबाय थादों दा बेनिखायनो बिटिसिखौ जों बोरै स्क्रिप्ट खालामहोनो खारन बेबो थैजों सोरजिनाय मानोना बिएलटि बिदा फंबायफोरा बेसेबां खस्थ' खालामदों बिथांमोननि दावहा होनायाव बर' जाथि हिसाबै एसेबां सैसो नांदों दा सैसोनायनि उनावहाय दिनै बे जिनिसखौ जों आरजिनो हादोंमोन दा बेयावनो जुदि जोङो स्क्रिप्ट खालामजाबावनांगौब्ला जोंहा जाथि हिसाबै मा दं आरो बिटिसिनि जनजाथि गोष्ठी हिसाबै जोंहा दुखुनांथाव बेनिखायनो आङो बे पार्टिखौ एंगारनानै दा बिपिएफ दोलोआव फैदों दा बिपिएफ दोलोआवनो आङो मोजां सार्भिस होबाय थादों आरो होलांबाय थागोन जों जेरैबाबो फैबाय थानाय लक सभा इलेक्सनाव बिपिएफ दोलोनिफ्रायनो एमपि बिजाथिखौ जों जेरैबाबो जयजगथ खालामगोन होननानै आं सानो आरो दा बिनि सायावथ' आंथ' मा बुंलायनो रायजोआ गावसोरनो बुजिदों बुजिनानै दिनैनि तारिखाव नैबे सियालमारि गामियावहाय दाथ' नुदों नोंथांमोनानो दले बले फैदों मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीफ्रा ओरै राभानिफ्राय फैदों राजबंशीनिफ्राय फैदों जाहा बिदा फंबाय सानथालिफोर दङ बर' हिसाबैथ' फैबायानो थाखादों बुजिदों बे इउपिपिएल गभर्नमेन्टआ दिनै खुंथाइ गोहोआव थानानै माबायदि सासन खालामदों आरो जाथिनि मोनथाखौ मा सिन्था खालामदों बेखौ गासैखौबो हमनो हाजोबनानै जोंनियाव दले बले फैनानै दिनै जगदान जादों दिनै बे जगदानखौ जोंहा दिनै अपोजिसन पार्टि हिसाबै गभर्नमेन्टआव गैया हिसाबै जोङो बे खस्थ'नि गेजेरजों जोङो जयनिं प्रग्रामखौ लाबाय थायोमोन खिन्थु जोंखौ सहाय खालामदों नाथाय दानि खुंथाइ गोहोआव थाबाय थानाय इउपिपिएल गभर्नमेन्टनि माखासे कन्ट्रेक्टरफ्रा जोंखौ दिनै सहाय खालामबाय थादों दिनै इउपिपिएल पार्टि जाय खालामबाय थाग्रा बिथांमोनहा गावसोरखौ ओरैबायदि मजबुत होननानै सानबाय थायो खिन्थु सिङाव गैया बिदि गैया गुनजेर अरनानै दं इउपिपिएल पार्टिनियाव गुनजेरा हाबनानै दं दा बेनिखायनो बिथांमोनहा गावसोरबो सिन्था खालामनाया मोजां जों जेरैबायदि सिन्था खालामदों बिदिनो जाहाथे इउपिपिएलआव जेसेबांनाखि कार्जकर्ताफोर दं आरो सोरबाया एक्टिभ जानानै मावबाय थादों बिथांमोनहा एसे मोजाङै सिन्था खालामनाया मोजां मानो होनोब्ला बिथांमोनहा जे केन्डिडेट होदों केन्डिडेटनि सायाव माबायदि सिमां नुदों आं बेखौ बुंनो थाङा खिन्थु आंनि नुनाय मथे जों बिथांमोननि केन्डिडेटखौ आं फसायाखै मानो होनोब्ला बिथाङा दिनै खुंथाइ गोहोआव थानानै रानिं एमएलए खामोन बिथाङा बेयावनो थानानै मोजाङै जुदि समाजखौ सिबियोबा मोजांमोन खिन्थु मा खालामनो उपाय गैया पार्टिया होबाय बलेथ' बिथाङा थांबाय खोमा दा बिथांनि थांनायाव कार्जकर्ता हिसाबै बिथांमोनहा सिन्था खालामथों जे सोरखौ हरनायाव जोंनि बिजाथिया माबायदि स्ट्रं आरो दिनै बिटिसिनि जानानै बिथाङा माबायदि मुजुबुत खामानि मावहैनो हागोन बेखौ सिन्था खालामनाया मोजां खिन्थु कन्ट्रेक्टर हिसाबै सिन्था खालामदों आंनि मोननायाव आंनि बुजिनायाव आरो जों गेजेर गेजेर किसुमान जों कन्ट्रेक्टर हिसाबै जिरायनानै सावरायोथ' आं सासे हंग्रा बिमालाय मा जानो जेन'बा जोंनि
बेसनि मानसिफ्रानो जेन'बा कन्ट्रेक्टर जानानै दं इउपिपिएलआवहाय दा बिथांमोननिफ्राय जों सहाय मोन्दों बिदिनो प्रग्राम लानो हादों जोंनि जेसेबां बिपिएफ दोलोनि जयनिं प्रग्राम जादों इउपिपिएलनि कन्ट्रेक्टरफ्रानो सहाय हरदोंथ' सहाय हरदों खिन्थु इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बेखौ मिथिनाय नङा जोंसो मिथिगौ फारागथि हिसाबै आयु खाग्ला नामा नों बेखौ मिथिखाया नोङो जयन्त हासार बेसे बैसोनि हो एबसुआव बेसे गोबाव दैदेनगिरि जादोंमोनलाय आनसलिक लेभेलसिमल'सो जाफैदों खामबाजारखौ बुजियाखै नों आखाइयाव सिलाय लानानै दावहा होनायब्रा बिटिसि लाबोदों बिटिसि लाबोनानै बिटिसिखौ 17 बोसोर सासन खालामबावदों अब्ला बिनि एक्सपिरियेन्स बेसेबां पार्टायग' दं बेखौ आं बुंलायनाङा जोंनि समस्त बिटिसि बासियानो मिथिजोबखायो बैसो आरो बोलो जोंनो बे जिनिसा मजबुत जानांगौ जोंनो बेखौ नांगौ मानो गोसोनि बोलो जानांगोन गोसोनि बोलोआ थानांगोन जेन' सोरबाया माबा मोनसे जुदि जोंनि मोन्थायनि सोमोन्दै बेहेया बुंदोंब्ला बिथांनि फंसेयाव फंथाम बुंनानै जोंनि मोन्थायखौ मोननो हानाय बिख'नो हानाय सेख'नो हानाय जोंनो बेबायदि दैदेनगिरि नांगौ बेबायदि दैदेनगिरिया सोर नोंथाङानो बुं खामबाजारनि अनगा सोर दं बर'आव आंनि सायाव सासे दंबावो खामबाजारनि सेकेन्डआवहाय बिथाङाबो बैसो बेरा बायदि बोलो दं गान्दा बायदि रबिराम नार्जारि सार नाथाय मा खालामनो जा बिटिसिनि थाखायबो नांगौ बिथांखौ जों मन्त्रि खालामनांगोन जोंनि बे एसेमब्लि हिसाबै एसेमब्लियाव जाहा गोनां जागोन बेनिखायनो जोङो नाय अयनाय सिन्था खालामनानै रानलायनानै खामबाजारनि बोलोखौ जोङो गोजौआवहाय एकदम टेलेन्टेड हिसाबै बेनि स्पिच पावारखौ नायनानै लेंगुवेजखौ मोनथिनानै बिथांखौ जोङो दिनै एमपि हिसाबै दैखोहरनाय जादों आरो बिथांखौ देरहाहोनायाव जों गावखौ बावसोमबाय सोरबाया जुदि जाथि सिबिनायाव सुथुरजों नांनो लाबोनाय आद्रा बेसादफोर दङब्ला बे बेसादजों जोंखौ होयोबा हो खिन्थु बिपिएफ नामाव होनांगोन एक्स एनडिबि हिसाबै होनो नाङा आं बे खोथाखौ सिदा बुंबाय बिटिसिखौ जों जेरैबाबो हमथागोन आरो गभर्नमेन्टआव जों लाबोफिनगोन बिटिसिनि पावारखौ मोनफुंनो हानाय बायदि गभर्नमेन्टआव लाबोनो थाखाय रायजो राजाफोरनि बेसेन गोसा भट नांगौ बेनि थाखायनो रायजो राजाफोरनि मोजां कुइसन रायजो राजाखौ आं बेनिखायनो बुङो जेरै जों बावसोमदों जेरै जों गावखौ दान होदों मोनसे समाव जों दावहारु जानानै दावहारुनि समाव जोङो इनिमिनो गावखौ बावसोमनानैब्लाबो दिनै सामाजिक भाबे जों दिनै राजनितिकआव फैनानै राजनितिक पार्टियावबो जुदि बबेबा मोनसे दोलोनि नाम लानानै गावखौ जुदि फोजोबनो होनो हादोंब्ला जोंनि बे जनसाधारनफोरखौ आं बुङो जातिफोरखौ बुङो जनजातिफोरखौबो साफ्रोमबो मोजाङै मोजां सिन्था खालामनांगोन आरो जों जेरैबाबो गावनि मर्यादा बायदि थांनानै थानो हानाय बायदि जातिखौ कालचार हिसाबै फोथांनो हानाय बायदि जाहाथे बर' राव राभा राव एसामिस हिसाबै जों सोलिनो नाङै बायदि जोङो गाव गावनि हारि गाव गावनि भाषा गाव गावनि धोरोम गाव गावनि कालचारजों थांनानै थानो हानाय बायदि बे नैबे लकसभा इलेक्सनखौ जेरैबाबो देरहासार खालामनांगोन आरो जोंनि बिटिसिनि बायहेरायाव थाहैनाय जेसेबांनाखि आदार स्टेटआव थाया मानो लेबार जानानै थानाय सोरबाया बिजनेस मावनानै थानाय सोरबाया सार्भिस हल्डार हिसाबै दंहैयो पुलिसानो जा आर्मियानो जा बबेबा मोनसे पेरामिलिटारियावनो था बबेबा मोनसे डिपार्टमेन्टआवनो था जायखि सिभिल सार्भिस होआ बिथांमोना सिन्था खालामनांगोन जातिखौ अननांगोन बिटिसिखौ बासायनानै लानांगोन खारन बिथांमोनहा बबेबा कम्पानियाव थादोंबाबो दिनैहाय बिथांमोना सुटि लानानै फैयोबा बे बिटिसियावनो उन्दुफैखायो आरो सोरबाया सार्भिस मावदोंब्लाबो बिथाङा रिटायार जायोबाबो नैबे बिटिसियावनो थाफैखानांगोन आरो बिटिसिनि हायावनो दिनै बिथाङा जुदि जिउ खुंनानै बिटिसियावनो जुदि बिजनेस पारपसाव जुदि इन्टारेस्ट लाफैखागोनब्ला अब्ला बिटिसिखौ फोथांनानै लाखिनांगौनि दायथ'आ जों बयहाबो सुबुं माहारि हिसाबै दं होननानै आं सानो बेनिखायनो आं साफ्रोमखौबो गुरैयै खावलायहरो पस्टेल भट मोनग्राफ्रा पस्टेल भटखौ जोंनि बिपिएफ दोलोनि जिहेथु नांगालनि सावगारि दं बे सावगारियाव जेरैबाबो होनांगौ आं पस्टेल भटनि थाखाय बिनिखायनो खावलायहरदों जेसेबांनाखि सार्भिस हल्डार जा बबेबा मोनसे कम्पानियाव जब मावनायानो जा सोरबा लेबाराव थाथों सोरबाया बहाबा थाखोमानानै दङ बिथांमोनाबो सिरि मोनखांनानै जोंनि बिपिएफ दोलोनि सबियावहाय नांगालनि सबियाव भट होनानै देरहासार खालामहरनांगौ आरो जों ज' हारि हिसाबै गोमै थांनानै थानांगौ बिटिसि सरकारखौ सालायबाय थानाय बिथांमोनाबो उदां आलादा बड'लेण्ड सोरजिनो थाखायनो सोमावसारदोंमोन आरो दिनै बिथांमोना खुंथाइ गोहोआव दं नाथाय दिनै बिथांमोना सोरखौबा बर' हारसा बा बिजेपि इउपिपिएल बिपिएफ होननानै बासिलायनाया फैदों बिनि सायाव बिथांमोना मा खुंनांगौ माबोरैहाय बर' हारिखौ बिटिसिखौ दैदेननांगौ होनना सानो आं बिनि सोमोन्दै बार बुंबायानो थादों बिथांमोना जेबायदि सालायबाय थादों बिथांमोना जेबायदि एक्टिं देखायबाय थादों जोंनि समस्त सामाजिकफोरनि थाखाय एकदम आनफर्चुनेट मानो होनोब्ला जोङो बिनिफ्राय उदां जाथारनांगोन मानो उदां जाथारनांगोन
जों दिनै मोनसे बिटिसिआव राजखान्थि दोलो बानायबाय राजखान्थि दोलो हिसाबै जोङो दिनै राजखान्थिखौ जुदि फोथांनानै लाखिनांगौबा बिटिसि हिसाबै जुदि महर होनानै जों दोननांगौब्ला जों माबायदि जानांगोन जोङो जत बे बिटिसिआव जेसेबांनाखि हारि हारिसा जाति जनगोष्ठीफ्रा गाव गावनि राव गाव गावनि भाषा गाव गावनि कालचारजों थांनानै थानो हानाय बायदि मोन्थायखौ जों मोननांगोन बिथांमोना गावसोरल' बुंदों सान्ति सान्ति खिन्थु नायदो सान्ति दङबा सासे गभर्नमेन्टआव थाखानाय दिनै सासे भटारा दिनैनि तारिखाव दिनैनि बे प्रग्रामाव माबोरै जयनिं लाफैखो नोंथांमोना सिन्था खालामदो आं सोर आं सासे हंग्रामि आंबो दिनै थाखाखौ सिन्था खालामनानै आंबो इउपिपिएलनि खुंथाय गोहोआव थाहैगौमोन आं बिथांमोनजों सोमोन्दो लानानै आं खामानि मावगौमोन आं गावनि धोन सम्पति आरजिनो आङो नाजागौमोन खारन आंखौ सिनायो सोर दं आंथ' सासे हंग्रामि आरो आं जे पार्टियाव थादों आङो मालाबाबो सा साज्राङै मावबोआखै आङो एकदम हाबसनथारनानै एकदम गोसो गोरबो देहा सोलेर होसोमनानै आं मावबोनाय आंनि बाय'डाटाखौ नोंथांमोना सोंनानै नाय आंनि लकेलिटि जेसेबांनाखि इउपिपिएलआवनो जा बिपिएफआनो जा सोरबा बिजेपिआनो जा सोरबा कंग्रेसआवनो सोरबा लोब्बा थानाय थानो हागौ नोंथांमोननि सिनाखिनाव सोंनानै नाय जे खान्दानि एक्टिभिटिस बा बाय'डाटाया मा रोखोम सोंनानै नाय गासिबो खोन्था रोंगोन आं माबायदि मावबोदों माबायदि सार्भिस होदों जाथि सिबिनायनि बेलायाव 17 बोसोराव जेरेखम अननाय होदोंमोन बे अननाया दिनै जोंनि मेगननि नोजोराव फैबाय आरो जोंबो इनभेस्टिगेसन खालामनानै नायबाय बिथाङा 17 बोसोराव माबायदि हारि हारिसाफोरखौ बेंनानै लाखिबोआमोन बिथाङा पेरालाल हिसाबै बयखौबो नोजोर होदोंमोन पेरालाल सिस्टेमै बेंबोदोंमोन आरो दिनै पेरालाल बेंबोनाय हिसाबै पेरालाल हिसाबै थांनानै थाबोनानै मोनफ्रोमबो जनजातिया जोंजों दिनैहाय ज' ज'यैनो आवगायबोबाय थादों आरो बे सरकारखौनो नांफिनगौ होननानै दिनै गोसोखांफिनदों दा बिथांमोनजों लोब लोब नोंथांमोना नुनो हागौ खिन्थु बे फल्स मानो फल्स बिथांमोना गामि गामि थांनानै एवारनेस प्रग्रामखौनो लानो हाला जयनिंखौथ' दोन साथाम थांगोन 10 जनथ' फैगासिनो दङ 10 जन थांदों 1000 जोंनाव फैगासिनो दङ जोंसो जयेन होनो हायाखै खारन जोंहा एसे टेकनिकेल प्रब्लेम मानो होनोबा जोंहा गभर्नमेन्टआ गैया बिनि थाखाय जयेन लानानै जों मा दोनो गतिके सावरायलायनायनि गेजेरजोंनो गामि गामि जे बिदि खालामनांगोन जे जों बिदि लाबोफिननांगोन जों बेबायदि सिस्टेमैनो जों दा दोनथ'बाय थादों थांग्राया थांखागोन सासे सानै सोरबाया सोरजोंबा बुंखाय जानो हागौ फैफिनगोन सासे सानै एमसिएलए थांनो हागौ नैबे लकसभा इलेक्सनाव जों देरहानाय लोगो लोगो जोंनाव 10-15 जन एमसिएलए